खुलुमबाय बयखौबो आरो आंनि सैथोनि लामा इउटिउब चेनेलनि गेजेरजों बयखौबो बरायनानै लाबाय आरो अननाय मोजां मोननाय खुलुमनाय जोंनि बासायगिरि फोरबो जिसु ख्रिस्टनि गोथार मुङाव बयनोबो जासिहरबाय गोजोन्थों। आरो बे समावहाय नोंथांमोननि गेजेराव मोनसे टीमखौ लानानै फैदों टपिकखौ लानानै बे टपिकआनो जाहैबाय संसाराव मोननै लामा दङ। मोनसेया इसोरनि आरो मोनसेया संसारनि। मोनसेया इसोरनि आरो मोनसेया संसारनि। बबे मोनसेया मानसिनि जिबनाव मानसिनि रायजो जानायाव मानसिनि संसार जानायाव बबे मोनसेया मानसिनो मोजां आदर्शखौ नंगौखौ लाबोदों बेखौ साफ्रोमबो सुबुङा सेलेक्ट खालामनानै लानांगौ। साफ्रोमबो मानसिया सुबुं थाखोनि मानसिफ्रा सुबुं समाजनि मानसिफ्रा बेखौ जोङो सेलेक्ट खालामनानै लानांगौ सायख'नानै लानांगौ। दा मोनसे लामाया इसोरनि। बे लामायाव जिसु ख्रिस्ट'आ मोनसे बाथ्रा बुंदों। जोङो जहननि 6 पदआव जोङो फरायोब्ला बेवहाय जों मोननो हागोन। जिसु ख्रिस्ट'आ बे बाथ्राखौ बुंदों। आंनो लामा नंगौ आरो गोथाङा। जिसु ख्रिस्ट'आ बे बाथ्राखौ बुंदों। जिसु ख्रिस्ट'आ बे बाथ्राखौ बुंदों आरो 1 जहननि 5 अध्याय 11 आरो 12 पद बेवहाय जहना बेबादि साखि होदों। साखि होनांगौआ मोनसेल'। बे संसारनि गेजेराव बे बुहुमाव मानसिफोरनि गेजेराव साखि होनांगौआ मोनसेल'। बेनो जाहैबाय इसोरा जोंनो जोबनो गैयै गोथांखौ होबाय। मानसिनो इसोरा जोबनो गैयै गोथांखौ होबाय। बेनो जाबाय बिसा हौवानि गेजेरजों गोथाङा दङ आरो बिनि बिसा हौवाखौ मोनैया गोथाङा गैया। जों फरायनानै खोनासंनो। साखि होनाया बेनो इसोरा जोंनो जोबनो गैयै गोथांखौ होबाय आरो बे गोथाङा बिनि बिसा हौवानियाव दङ। जिसु ख्रिस्ट'नियाव दङ। बिनि बिसा हौवाखौ मोननायहा गोथाङा दङ आरो मोनैया गोथाङा बिनियाव गैया। जों फरायनानै खोनाबाय। जहनाबो बेखौनो साखि होबाय। इसोरा मानसिनो जोबनो गैयै गोथांखौ होबाय बे संसाराव आरो बे गोथाङा जाहैबाय जिसु ख्रिस्ट'नियाव दङ। बेनिखायनो जायहा जिसु ख्रिस्ट'खौ मोनबाय बियो नंगौ पदखौ बियो मोनबाय। नंगौ लामाखौ बियो मोनबाय। गोथांनि लामाखौ गोथांखौ बियो मोनबाय। जायहा मोनाखै बियो नंगौ लामा आरो गोथांखौ बियो मोनाखै। बेखौ गोथार बाइबेलाव जहना साखि होदों। 1 जहननि 5 अध्याय 11 आरो 12 पदआव जोङो फरायोब्ला बेखौ जोङो मोननो हागोन। जिसु ख्रिस्ट'नियाव अननाय दङ, गोरोबलायनाय दङ, खौसेथि दङ, निमाहा दङ, अनलायनाय दङ, गावखौ बादि साननाय दङ, आलासि साननाय दङ, गोरोबलायनाय दङ। जिसु ख्रिस्ट'नियाव दङ। जेराव बिमा बिफाजों, बिसा बिसौजों, बिहि बिसायजों, बिदा फंबायजों अनलायनाय, खौसेथि, गोरोबलायनाय, रुजु रुमु थायो, बेयाव इसोरा लोगोसे थायो आरो बेवहाय गोजोननाया थायो। बे गोजोननायखौनो बे पदखौनो जिसु ख्रिस्ट'आ जोंनो होबाय, मानसिनो होबाय।
बेखौ नोंसो सेलेक्ट खालामनानै लानांगौ बेनिखायनो जिसु ख्रिस्टआ बुंदों जहना जायहा जिसु ख्रिस्टखौ मोनबाय बे नंगौ जोबनो गैयै गोथांखौ बियो मोनबाय अनलायनाय दङ गोरोबलायनाय दङ निमाहा दङ खौसेथि दं पाप खेमा दं निमाहा दं जिसु ख्रिस्टनियाव दं मोनसे लामाया संसारनि बे संसारनि लामायाव गावजों गाव मुगैज्लायनाय दं गावजों गाव निन्दिज्लायनाय गावजों गाव होसोज्लायनाय गावजों गाव खिफांखाज्लायनाय गोजौ गाहाय थाखो रानलायनाय मुगैज्लायनाय उन्दै गिदिर सानलायनाय थाखो रानलायनाय धोनि गिरिब बिसार खालामनाय बेबादि दङ जायहा गोरिब जायहा मावरिया हावरिया खावरिया बालन्दि रान्दिफोर बिसोरो बे संसाराव मैलो गैया दाम गैया इसोरासो मानसि महराव मानसिखौ सृष्टि खालामदों नाथाय बे संसारनि मानसिफ्रा बे गोरिब गुन्द्राखौ दाम गैयै खालामो बेनो संसारनि समायनाया बेबादि जायहा गोरिब जायहा दुखुथिया बिसोरा दाम गैया जायफ्रा लामा दथाफ्राव हाथाय बाजारफ्राव लामा लांगोनाफ्राव थादलाबायनानै बिबायनानै जायो बिसोरो मुंनिबो थाखाय दाम गैया बे संसारनि साननायफ्राव बेबादि संसारनि समायनाया संसारनि लामाया बेबादि आरो बेवहाय गोनां गिदिर सानलायनाय जायहा गोरिब जायफ्रा दुखुथियाफोर नै बिसोरो आयेन आदालतावबो बेबादि मोखां नायनाय जायफ्रा गोरिब बिसोरो बेबादि नासयजानाय खोबनानै दोनजानाय जायफ्रा थाखा फैसा गिदिर गोलाव नै बिसोरनि थाखायल' बे संसार गोसोबादि खामानि मावनो हायो गोसोबादि एन्जय खालामनो हायो बे संसारनि साननायफ्रा नितिफ्रा मेल'डिफ्रा बेबादि आरो मोनसे पइन्ट आं बेखौहाय नोंथांमोननि गेजेराव आं बे बाथ्राखौ बुंनो हास्थायदों दा जोंनि न'खरफ्रावबो बेबादि खृष्टान न'खरफ्रावबो बे संसारनि समायनाय रमान्टिक मेल'डियावहाय गोजावनायखौ जों नुनो मोनदों दिनैहाय सासे बिसा गोनां सासे न'खर खानाय जुलि जाखानाय हौवाया हिन्जावाबो सोरबा सासे हौवाखौ लानानै दोनखारलांनाय सोरबा सासे बिसा गोनाङाबो सोरबा सासे सिख्लाखौ लानानै खारनाय बे संसारनि रमान्टिक संसारनि मेल'डि संसारनि समायनाय बे समायनाया बेखौ मानसिया सुफुंनो थांनायाव खुसि खालामनो थांनायाव गावनि मोजां मोनलायनायखौ इन्जय खालामनो थांनायाव बेनि न'खराव बेनि उन्दै गथ'फ्रा आलाय सिलाय जानो गोनां जादों बे उन्दै गथ'फ्रा फरायनांगौ देरलांनांगौ जिउआव फिजिकेलि मेन्टेलिटि गासैबो बिथिङाव मोजां आबहावा मोननायनि गेजेरजों न'खराव मोनसे गेदेर सुबुं हादोराव रायजोआव न'खराव उन्नति जानांगौ बे हमथाजानो नागिरदों मानो बे टेनसना बे न'खराव फैबाय गावस्रानाया अनलायनाया थुबस्रा बे न'खराव फैबाय बियो संसारनि रमान्टिक संसारनि लामानि जाथाय बेखौ मानसिफ्रा सुबुं समाजनि मानसिफ्रा बे समाजनि मानसिफ्रा मुखामुखि जानो गोनां जादों बे आन्जादाव दा बेनिखायनो बेनिफ्राय नोङो गावखौ थखब खालामाब्ला बियो साफ्रोमबो मानसिनियाव बे आन्जादा फैनो हागौ जायनि फलाव जोंनि न'खराव बे मोनसे सौग्रावनाय लाबोनो नागिरदों फोथायलायनाय बिहि बिसायनि गेजेराव फोथायलायनाया अनलायनाया गोजान जानो नागिरदों मोनसे गिसं गासं जोंनि न'खरफ्राव जोंनि जिबनाव जोंनि बिहि बिसायनि फोथायलायनायाव फैनो नागिरदों साफ्रोमबो सुबुंनियाव दा बेनिखायनो बे मोनसे संसारनि गोदै सिमांनि सुजुनायनि मोनसे फट
संसारनि मोनसे इन्जयनि मोनसे लामा संसारनि बे मोनसे रमान्टिक बेखौनो होनो संसारनि रमान्टिक बे संसारनि रमान्टिकआ बेबादि मेथाइफ्रा बिना रहस्य गोनां बिनि मेथाइफ्रा आदा आगै बाजै दोनखारलांनाय लालायनाय गोरोबलायनाय बेबादि संसारनि मेथाइफ्रा बिनि रमान्टिकफ्रा बिनि मेल'डिफ्रानो बेबादिनो बेनिखायनो बे जोंनि न'खराव नोंथांनि न'खराव माबा मोनसे गावस्रानाय माबा मोनसे बायग्लुंनाय माबा मोनसे सिफायनाय फैदों नामा बेखौ नोङो साननानै नायदो बेखौ नोङो साननानै नायदो बेनिखायनो बे संसारनि लामानिफ्राय बेनि लामानिफ्राय नों गावखौ थख' खालामदो अब्ला नोङो न'खराव गोजोननाय अनलायनाय खौसेथि गोरोबलायनाय निमाहा होलायनाया नोंनि न'खराव फैयो बे संसाराव रावनियावबो नोङो अननाय मोजां मोननाय गोरोबनाय खौसेथि हेफाजाब नों मोननाय नङा अनलि जिसु ख्रिस्टनियावल' बे संसारनि मानसिफ्रा गासैबो नोंखौ नागारलांजोबगोन गासैबो नोंखौ नेवसिलांजोबगोन गासैबो नोंखौ मुगैलांजोबगोन जिसु ख्रिस्ट'आ नोंखौ मुगैनाय नङा जिसु ख्रिस्ट'आ नोंखौ गोबानानै लागोन बेनिखायनो जिसु ख्रिस्ट'आ बुंदों आंनो लामा गोथाङा आरो नंगौआ आंनो लामा नंगौ आरो गोथाङा जिसु ख्रिस्ट'आ बुंदों इसोरा बे बाथ्रानि गेजेरजों जों बयखौबो गाव गावनि जिबनाव साननो हानाय आरो मोजां मोनसे पथ लामाखौ नंगौखौ सायख'नानै लानो हानाय अबिगथाखौ साफ्रोमनोबो होथों इसोरा बे बाथ्रानि गेजेरजों जों बयखौबो लुखांथों इसोरा जों बयखौबो बोर होथों जिसु ख्रिस्ट'नि मुङै आमेन गोजोन्थों